उन्दैनिफ्रायनो आंना डाक्टार जानायनि सिमां दंमोन बेनि उनाव मिथिनो मोनबायदि बे नीट आनजादखौ होनानैसो MBBS फरायनो हायो होनना बेनि थाखायनो आङो साइन्स आयदायाव लादोंमोन आरो बेनिफ्रायनो आंहा थुलुंगानाय दंखायोमोन। दुखुनि समावबो नोंथांनि फिसाज्लाया मोनसे खुसिनि रादाब लाबोबाय थारैनो एसे बिफा हिसाबै मा फोरमायगोन दिनैनि नैबे बुब्लियाव? आं बिफा हिसाबै बेखौनो फोरमायनो थाङोदि आङो जुदिअ गथ'आ उथ्रिसार जानो हादोंबाबो आंहा बै पेरालाइज जानायनि कारनै आं जिखिनि बायदि गोजोननाय लानो नागिरदोंमोन लानो मोनासै। गोसोआव फारसेथिं गोजोननाय मोनदों आरो फारसेथिं आरो बिफाखौ लानानै दुखु, गथ'आबो दुखु आंबो दुखु, थेवबो रिजाल्टखौ लानानै एसे गोजोननाय मोनदों। आङो थांनाय बोसोराव नीट होदोंमोनब्लाबो उथ्रिसारनो हायाखै। बेनि उनाव आं बोसोरसे एलएन गुवाहाटीयाव सुपार 50 बिथांखिनि थ्रुयै कचिं लादोंमोन। बेनि उनाव आङो नाजानायनि उनाव बे बाराव नीटखौ उथ्रिनो हाबाय। जाहाथे नै काउन्सेलिंनि उनाव मेडिकेल कलेजाव एडमिसन लानानै मोजाङै फरायनानै मोजाङै उथ्रिसार जानो हाथों बेखौनो आं गथ'निसिम बोर सारस्रिहरबाय आरो। खुलुमबाय, समनि रादाब नायगिरि नोंथांमोनखौ बरायबाय। दिनै आं दङ नैबे बाक्सा जिल्ला सिंनि बोरिमाखा हालामनि बाङालिपारा गामियाव, जेरावहाय बावैसो फोसावनाय अदेबानि 16 जुलाइ खालि फोसावनाय नीट आनजादाव क्वालिफाइ जानाय नब'ज बसुमतारी बिथांनि न'आवहाय दा बेहाय फैनानै आं बे क्वालिफाइड जानाय फंबाय नब'ज बिनिफ्राय एसे मिथिनानै लानो नाजागोन। नैबे नीट आनजादाव उथ्रिसार जानो हाबाय बा क्वालिफाइ जाबाय, गोसोखौ माबायदि मोनदों? गोसोखौ गोजोननाय मोनदों जे बे नीट आनजादखौ आं बे बाराव उथ्रिनो हाबाय। बेखौ उथ्रिनायनि थाखाय बा बेखौ होनांगौ होननानै नोंनि गोसोआवहाय माबायदि थुलुंगानाय फैदोंमोन, मा फोरमायगोन? उन्दैनिफ्रायनो आंना डाक्टार जानायनि सिमां दंमोन। बेनि उनाव मिथिनो मोनबायदि बे नीट आनजादखौ होनानैसो MBBS फरायनो हायो होनना बेनि थाखायनो आङो साइन्स आयदायाव लादोंमोन आरो बेनिफ्रायनो आंहा थुलुंगानाय दंखायोमन। बेनि उनाव आङो थांनाय बोसोराव नीट होदोंमोनब्लाबो उथ्रिसारनो हायाखै। बेनि उनाव आं बोसोरसे एलएन गुवाहाटीयाव सुपार 50 बिथांखिनि थ्रुयै कचिं लादोंमोन। बेनि उनाव आङो नाजानायनि उनाव बे बाराव नीटखौ उथ्रिनो हाबाय। थारैनो खोनानो मोनबाय समनि रादाब नायगिरि नोंथांमोन, नैबे फंबाया गिबि एटेम्प्ट खालामनायावहाय जाफुंसार जायाखै, नाथाय सेकेन्ड टाइम एटेम्प्टआव जाफुंसार जानो हादों। दा आं बिनिफ्राय फंनैसो मिथिनानै लानो नाजाबावगोन, गुदि फरायसालिखौ माबेनिफ्राय जागायजेनदोंमोन? आंना गुदि फरायसालिखौ बाथौआश्रम बोरिमाखानिफ्राय जागायजेनदोंमोन। बेनि उनाव आङो थाखो 7निफ्राय पश्चिम बास्का मौजा गोजौ फरायसालि बाङालिपारायाव फरायदोंमोन। बेनि उनाव आङो 10 आरो 12 थाखोखौ पायनियार एकाडेमि बरमायाव फरायदोंमन। दिनै बेबायदि क्वालिफाइ जाबाय, क्रेडिटखौ सोरखौ होनो सानगोन? आङो क्रेडिटखौ उन्दैनिफ्रायनो जि फरायसालियाव फरायबोदोंमोन बेनि फोरोंगिरिमोन, लोगोसे आंनि बिमा बिफा, साखाथि फाखाथिनि बोसोनगिरि बिथांमोन आरो आंखौ दिथा होनाय सुबुंफोरनो होनो लुबैयो आं क्रेडिटखौ। दा नैबे खम समनि गेजेराव आं फंबायनिफ्राय एसे खोथाखौ मिथिबाय। बेबायदिनो आं बिथांनिनो दिथागिरि अथ'बानि जोनोमगिरि बिफा, दुखुजों बुंनांगोन बिथाङा थांनाय 1 बोसोरनिफ्राय प्रेसार स्ट्रक जानानै नैबेबायदि हुइल चेयाराव जिरायनानै थानो गोनां जादों। अब्लाबो दिनै खुसिनि सम, नैबे खुसिनि समावहाय दुखुनि समावबो नोंथांनि फिसाज्लाया मोनसे खुसिनि रादाब लाबोबाय थारैनो एसे बिफा हिसाबै मा फोरमायगोन दिनैनि नैबे बुब्लियाव? आं बिफा हिसाबै बेखौनो फोरमायनो थाङोदि आङो जुदिअ गथ'आ उथ्रिसार जानो हादोंबाबो आंहा बै पेरालाइज जानायनि कारनै आं जिखिनि बायदि गोजोननाय लानो नागिरदोंमोन लानो मोनासै। थेवबो आं आसा खालामो गथ'आ जाहाथे नै काउन्सेलिंनि उनाव मेडिकेल कलेजाव एडमिसन लानानै मोजाङै फरायनानै मोजाङै उथ्रिसार जानो हाथों बेखौनो आं गथ'निसिम बोर सारस्रिहरबाय आरो। आंनि गथ'आ मोनसे नाजानाया दोङो, खिन्थु गतिके आं मोनसे फोथायनाय दोङो दि बियो एडमिसन मोनोब्ला बियो 100% मेडिकेल माबाखौ पास खालामगोन। आंहा मोनसे फोथायनाय दोङो आरो गथ'नि सायाव। गोजोननाय थाबाय। नैबेबायदि जब्रा देहाखौ लानानैब्लाबो गोसोनि गोजोननायखौ बिफाया फोरमायबाय। दा बेबादिनो आं आरोबाव बिमानिफ्राय मिथिनानै लानो नाजागोन। जोबोद माने दुखुनि थासारिनि गेजेरजों ओरै न'खरनि गुबै बिगोमा नैबेबायदि थासारि जाबाय, बेनि गेजेरजों फिसाज्लाया दिनै बेबायदि जाफुंसारबाय। गोसोआव माबायदि गोजोननाय मोनदों? गोसोआव फारसेथिं गोजोननाय मोनदों आरो फारसेथिं आरो बिफाखौ लानानै दुखु, गथ'आबो दुखु आंबो दुखु, थेवबो रिजाल्टखौ लानानै एसे गोजोननाय मोनदों। उनाव
बेबादिनो नाजानानै साक्सेस जालांनायखौ आं आसा खालामो। बिफायाबो माला हामगोन बेनि गेरेन्टि गैया नालाय गथ'नि सायावसो दा जोङो माबाना दङ। बेखिनिखौनो बुंनानै थारैनो नैबे गोजोननायजों गोरबोजों गोबां बाथ्राखौ थारैनो बुंदों नाथाय बुंनो हायाखै। फारसेथिं दुखु आरो खुसि गोबां खोथाखौ बुंनो सानाखै। फैबाय थानाय समाव नबजित बसुमतारी फंबायनि साननाया अराय जाफुंसारदों। समनि रादाबनिफ्राय बेखौनो हास्थायबाय। गोजोन्थों।